अबाव थांगोन जेबो मिन्थिया आरोना गाइस नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ माने दा अबाव थांगोन जेबो माबायानो गैया आरोना प्लेनानो गैया उनाव मिन्थिसिगोन अबाव थाङो भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिब्ला स' हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि मनजय ब्लग इउटुब चेनेलाव खनसे फरायनो थालायबाय बयखौबो होमबा भिडिअखौ बयबो नायलांबाय थालायदोलाय गाइस नै दा थांगासिनो दङ आरोना भइसखौ माबायदि खोनादों आं जेबो मिन्थिया आरोना खोनासंबाय थाबानो जाबाय माबायदि खोनादों आरो भिडिअखौ माबायदि नुदों माने इंगोलखौ माबायदि नुदों कमेन्ट खालाम आरोना इंगोलाथ' माने एबारसो फार्स्ट टाइम लानाय नालाय माबायदि नुदों कमेन्ट खालामना हरदो स' गाइस माने अबाव थांनो अबाव मानो मोन्दोंमोन आरोना बिदिनो ससे माने ओरैनो माने बेरायलाबायनो होननानै ओंखारबोबाय आरोना गाइस नायलांबाय थादो गाइस भिडिअखौ बिदिब्ला जोबजासिम फाइनालि गाइस फैयै फैयै मरिके मोनफैबाय आरोना मरिकमनिफ्राय दा ओरैजाय गगामुग रड थांगासिनो दं आरोना माने ओरैजाय गगामुगखै थांगासिनो दं आरोना गाइस बिदिब्ला नायलांबाय था गाइस स्किप खालायालासेनो भिडिअखौ जोबजासिम दा गाइस फैयै फैयै नै गगामुग टाउन मोनफैबाय आरोना दा गगामुग टाउननिफ्राय आं दा ओरै थांनानै माने दिखौ एसे थाव सोना लाना फैनोसै आरोना गाइस बिदिब्ला नायलांबाय था गाइस भिडिअखौ जोबजासिम नै बेनो जाबाय गगामुग टाउननि ट्राफिक पइन्ट आरोना गाइस दा ओमफ्राय आं ओरै थांसै आरोना ओरैजाय दिखौ थाव सोनानै न'आव फैफिनसै आरोना गाइस दा फैयै फैयै गाइस दिखौ मोनफैबाय आरोना दिखौआव सोना लानोसै बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ गाइस थाव सोनानै ओंखारलांफिनसै आरोना न'आव मा खालामदों गाइस मिन्थिया आरोना माने मा होनो पकरनिद' होनना बुंगासिनो आरोना माने आखाइयाव हमना लादों आरोना मिन्थिया आरोना गाइस मामा guys, tercoba senang di sebelah universitas Universitas guys, video dalam kado. Video yang mau pilih penanya sebenarnya video guys, dalam kado itu sesuatu bila